Good morning लोगोफोर आंनि अनजन बर' फेसबुक पेजनिफ्राय गासै लोगो नोंथांमोननिसिम मोनसे फोरमायनाय आंनि भिडिअ एबा फट' फेसबुकआवहाय आपल'ड होनायाव गोबां माने लाइक एबा कमेन्ट हरनाया बेसेबां बुरजा मबाइल फैयो होनायखौ नोंथांमोना नायलाय लोगोसे आं गोबां मानसिफोरनो आरोना सानसेयाव फुंनि समाव 300 बा 400 जन मानसिफोरनो गोबां मानसिफोरनो आरो आं 300 400 मानसिफोरनो लाइक कमेन्ट हरो आरोना आंना बेसेबां फैयो नोंथांमोना नैबे मबाइल स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना नायलाय गोबां मानसिखौ आङो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो लोगोसे आंनियानो फैया आरोना सापर्ट खालामलायनांगौब्रा गावजों गाव जुदि सापर्ट खालामलायोबासो बुरजा माने आर्निंआ गोजौ फारसे खारहोगोन आरोना लाइक कमेन्ट शेयार जुदि खम फैयोब्लानो गोबां माने आर्निंफोरा खमनो फैयो आरोना लोगोफोर बेनिखायनो गावजों गाव माने सापर्ट खालामलायनांगौब्रा मानोना जों गावजों गाव जुदि सापर्ट खालामोबासो फेसबुकनि फैसाखौ मोननो हागोनब्रा लोगोफोर नङाब्लाथ' जानाय नङा दे सिमाङैनो जाफुंना थागोन फेसबुकनि जायफ्रा फेसबुकआवहाय फैसा डलार लानो सानदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि डलार लानो सानदोंब्ला बेनिखायनो गावजों गाव माने सापर्ट खालामलायनांगौ मिथिबाय लोगोफोर आं गोबां मानसिनो होयो आरोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोफोर नोंथांमोनाबो सापर्ट खालामनो हादो आंबो नोंथांमोनखौ हाजासे लाइक कमेन्ट खालामदों आरो खालामना होबाय थागोन नोंथांमोना आंनिखौबो खालामना होबानो जाबाय आरोना थेंक इउ लोगोफोर।